যার জন্য मैं मर जाऊंगा लेकिन त्रिपुरा का सबको कुछ देके जाऊंगा। আমাদের এই কর্মের जीतेगा तो हारेगा तो लेकिन इस बार वन लास्ट फाइट तो करके रहेगा। Tripura is coming. Are you ready? सिगांनि सिमिन जों जे प्रेस मिट बिसिंतै नुगमानि आबुनि परिप्रेक्षिते टीआईएसएफ एवं टीएसएफ जे बरकनि छात्र संगठन जे बन रिंगमानि अनिर्दिष्ट कालनि बागै आबो जों तिनि सालसा तिनि कर्ब खाति ब्लक चमनिओ जों सक्सेसफुली जों तिनि बन्न शान्तिपूर्ण भावे जों पाइलायखा आबो पाइलेमानि ओंखा तिनि सालसा जों जे चिरिकमानि तिनि खरांनो राज्य सरकार एवं केंद्रीय सरकार उभय बरक चीनी चिरिंगमानी न खनाका इवेन चीनी खरांग चीनी तिप्रासानी खरांग बरक खनाहरका चीनी बीरमान न खनाहरका चीनी भविष्य चीनी चराइरंनि भविष्य थिनां जेबाबे चीनी सर्वनाश थांमानी आबोनी थेके मुक्ति माननानि बागै जे चीनी मानी कक थाइनो जे बांग्ला हरफ बाय सुइनानि बागै जों फोर्स खाइमानी आबोनो अपोज खालायो जों तिनि टीएसएफ एवं टीआईएसएफ जौथ उद्योगे जे बन रिंगमानी आबोनो जों सक्सेस खालायका इवेन बरकबो गसिना हारका आगि जेबाबे तंगमानी जे बांग्ला बायबो रिमाननाय एवं रोमान हरफ इंराजी बथाय बायबो सुइमाननाय होनो जे आगिनि सिमिन बहाल तंगमानी आबो बरक तिनि गसिना हारका इ नरक रिमाननाय नरनि सराय खनाय रक रिमाननाय टिबिए चिबोर्डबो आबोनि बागै जों तिनि जतन हामबाया फारो चिनी लगे रिनाय रक इवेन राज्य सरकार एवं केंद्रीय सरकार गसिना हारनि मानि बागै जों जतन हामबाया फारो तिनिनि बननि बिसिंतै चिनी दाबि मानमानि बागै बरकताय गसिना मानि बागै तिप्रासानि खरां खनामानि बागै तिप्रासानि बिरमान खनामानि बागै चिनी थिनांगो चिनी भविष्यत न जाहाते नष्ट अंगिया जात जों चबा खायै मानमानि बागै जों जतन हामबाया फारो तिनिनि चबा जों फुंनि सिमिन आसुलायखा ताबो शयतानि ऊपर बाजिखा आबो जों रेलीनि माध्यमे जों धन्यवाद सूचक जों हामबाया फारै तिनिनि रेली जों अरम्भ थाका हामबाय।